हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लाबोनानै होफैदों। दा बे खौरांफोरा मा नोंथांमोना जोबजासिम नायलांबा नुगोन। दा बाहाय फार्स्टआव नुनो मोनगोन, गोबाव खालामाजासे खिन्थालांनोसै। आसामाव 28 जुन खालि हथात मैया सानसेयावनो 327सा गोदान केस मोनदों होनदों आरो सासे थैनानै थांदों। दा बे थैनाय सुबुंनि मुंखौ हेमां मजुमदार बुंदों आरो बिखौ गुवाहाटीनि खानापारायाव थायोमोन होनदों। बिथाङा 45 बोसोर बैसोनिमोन होनदों। दा बिथां थैनायजों लोगोसे गासै थैनायनि अनजिमाया 11सा जाहैबाय। माइग्रेसन जालांनाय 7 दासिमबो दङ। दा बिनिफ्राय गोदान केस मोननाय आरो डिसचार्ज खालामनायनि गेजेरजोंहाय गासै केस जानाया 7492सा जाहैबायमोन। बिनिफ्राय डिसचार्जआ 5088सा जाहैबाय। दा एक्टिभ केस दंथ'यो 2390सा, अर्थात 65% बांसिन डिसचार्ज खालामनाय जाहैबाय गासै मोननायनिफ्राय। दा बेखिनि। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों जे भारतआव कभिड-19 जों गाग्लोबजानाया मैया रबिबारखालि सानसेनि समावहायनो गासै 20,000 गोदान केस मोननाय जादों होनदों। बेनिफ्राय गासै दासिम एक्टिभ केस बा पजिटिभ केस जालांनाया गासै 5,28,800निबो बांसिन जाहैबाय होनदों आरो बियो मुलुगनि जोबोद गोजौथार सिरियाव सौहैबाय। दा बिनि उनावहाय नुनो मोननाय जागोन बेयाव गासै थैनायनि बिबाङा भारतआव 16,095सा जाहैबाय होनदों। दा बेनिफ्राय फारसेथिंजाय रायजो एबा हादरसा हिसाबै नायोब्ला नुनो मोनगोन जे जोंनि भारतआव गासै महाराष्ट्र रायजोआव बयनिख्रुइबो बांसिन जानानै दं होनदों। महाराष्ट्रआव दा महाराष्ट्र रायजोआवहाय गासै 1.5 लाख अर्थात 1,50,000निबो बांसिन केस बारलांबाय होनदों। दा बाहायनो बयनिख्रुइबो बांसिन केस जानानै दङ। दा बिनिफ्राय आरो नुबावगोन मोनसे खौरां नोंथांमोना नुनो मोनदों जे योगा गुरु जेनाखि रामदेव, दा बे रामदेव एबा पतन्जलिनि मेनेजिं डिरेक्टर बिथांमोननि सायाव जयपुराव कभिड-19 नि मुलि फोसावनायनि थाखाय एफआइआर होबाय होनदों। दा मानो होनोबा जेबो ट्रायल गैयालाबानो बिथाङा कर'नानि मुलि दङ होननानै बा मुलि मोनदों होननानै फोसावनाय जादों होनदों। दा बेनि थाखायनो बिथांखौ फार्स्ट इनफरमेसन रिपर्ट होनाय जाबाय होनदों आरो बेखौ टाइम्स अफ इन्डिया खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला जयपुरनि ज्योतिनगर पुलिस स्टेसनाव होनाय जादों। दा दुखुनांथाव बाथ्रा, मुलुगावनो गासैबो मुलि दिहुनगिरिफोरानो दासिमबो बिनि रोखा मुलि दिहुननो हायाखै। बे समावनो पतन्जलिया बेबायदि बुंनायाव खुंथाया अर्थात जयपुरनि जेनाखि थासारि, जयपुरनि जेनाखि पुलिस बिफान बा जयपुरनि जेनाखि सुबुंफोर बिथांमोनहा गोजोननाय मोनाखै जानो हागौ। दा बेनि थाखायनो बेखौ मावदों जानो हागौ। आसा खालामो उननि समफोराव बिथांमोना गुबुन गुबुन बिथिंनि सायाव मुलि दिहुनलांबाय थानो हागोन। दा बेखिनि लोगो नोंथांमोन एसेनोसै। गुबुन गुबुन खौरांनि थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, बेयाव थांनानै नायनो हानाय जागोन। गोजोन्थों।